दाउ बेदरा हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरलायबाय दिनैबो मोनसे भिडिअ लाबोलायसै आरोना दिनैनि भिडिअआनो जाबाय माने मैथा बांगालजों दाउजों ओंख्रि संनो नागिरदों आरोना बेखौनो एसे नोंथांमोननिसिम शेयार खालामसैलाय थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ आं जागायलांबाय थानोसै बेनिफ्राय बिराद अखा हादोंना आरोना अखा हानानै रायलायनायखौनो खोनानो नागिरा माने दाउ गोदाबाय नै दाउखौ नै दाउ बेदरा इयाव लाबाय आरो इनिफ्राय नै मैथा बांगाल इनिफ्राय नै खुन्दुलिबो संगोन खुन्दुलिजों दाउजोंबो एसे एवगोन माने नै सारायखौबो गंनैखौबो जानना होखाबाय आरो आं नै इथिंजाय खुन्दुलि एवनोसै इथिंजाय मैथा बांगाल संसै नै दाउखौहाय थावआव सेरहरबाय आरो आङो बेनिफ्राय नै इथिंजायबो मोननैथिंबो एवफ्रामहरबाय दानिया दाउआव मैथा बांगालखौ होना होनोसै नै आं मैथा बांगालजों दाउजोंबो गोथाव जायो आरोना बेनिफ्राय जोंहा मैथा बांगालजों दाउजोंबाथाय जि गोथाव मोनो मानसिफ्रा बयबो खुन्दुलिखौबो होनोसै नैयाव खुन्दुलिया एसे बांद्राय जासिनो होनो हायो एसे खम होनो एसे दोननोसै आयु होजोबथानोसै नै आथिं गांखं गिदिर गिदिरैनो दोनजोबथारदों आरो नै सुमुआ गोदादोंमोन बिखायाबो नै गिदिरैनो दङ दै होनोसै नै लोगोफोर दानिया दै होनो जाबाय आरोना मैथा बांगालाव दै होनोसै बेनिफ्राय नै खुन्दुलियावबो दै होना होनोसै आरो खुन्दुलिजों दाउजों एवनायाबो जाबाय दै होनोसै जाबाय माने बेयो फाजिसो नालाय ओंखायनो दैखौ एसे खम होबाय आरो बेनिफ्राय नै मस्लाखौबो एसे होना होखानोसै आङो खोबहाबना दोननोसै बेनिफ्राय गोदौबाय थाथोंसै मैथा बांगाल दाउ बेदर ओंख्रि संनाया मोनबाय आरोना लोगोफोर नै आंनिया जि उखुन्दै खुखादों नै ओंख्रिया खफ' नै दाउ बेदरा बेनिफ्राय नै इथिंजायबो नायनोसै खुन्दुलि एवनाया माबायदि जाखो इथिंजायबो मोननाय सम जाबाय आरोना जि गुदुंखाहाय दांनो हाखाया नैबो मोनबाय आरो नै जाबाय जा गोथाव गोथाव नुखाबाय नै जानांसिगौल' दानिया खुन्दुलिया अबेबा अबेबा मोनजोब्बायहाय नै जोंहाना गोमोन गोमोनबो दङ बेनिफ्राय माने खुन्दुलिखौ जाख'नोनो हाला जोंहा बिराद ओरैबायदि थायखादों रिदि रिदांनो मोनगुलायबाय नै अबेबा अबेबा मोननायखौबाबो होदों नै गारनो अननानै मोनबाय दानिया लोगोफोर मोननैबो नै आंनि ओंख्रि संनाया मैथा बांगालाबो खुन्दुलियाबो मोनजोब्बाय नै दानिया ओंखाम खुरनानै लालायबाय आरोना जानोसै ओंख्रिफोरखौ नै इयावनो लाजोबदों गामलायाव बाबु ओंखाम जानो फैदों जानोसैलाय दानिया बिबुआ दाउ बिबु आंहा मैथा बांगाल ओंख्रिखौ हायना लानोसै नै मालाय इस्रा बिबु हायना लादों फारा फारि हायना लाजोबथारबाय बयबो नोंनि दे
आंनो आइथिंखौ थोंसे हरदोब्रा आंनो नों थोंसे लाखाबायबा थोंसेल' खालामो थांनो मोनसानसै दाउनि आथिङा थोंसेल' खालामो थोंसेल' खालामो दाउनि आथिङा थोंसेल' नङा आंनि थगायथारो थोंनैफोर जाबाय थोंसेल' खालामो आं लागोन गांखंखौ मोनसे दोनजोबफिनो दाउ आथिं सेलायलायदों नै जोंहा दाउ आथिंखौ जानो रानि फिफाया मोननै जानो नागिरदोंमोन मोनसे खाखो मानसिफोरा मोननो थांला ओंखाम जाखांनानै नै जिरायबाय आरोना ओमफ्राय गयबो जाबाय गय खान्दिसे जाबाय आङो रानियाबो सिखारबाय आरो नै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ लाइक खालामना होदो आरोना अननानै प्लिज गय जानानै रायलायनाय जाबाय आरोना बाय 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 होनदो दे बाय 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 लोगोफोर बिदिबा